हाथियार थासेयावबो हाथियार लानायखौनो जोङो रायजो राजाफोरा गासै रायजो राजाफोर बा गासै संगठनखौ खावलायो। ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बर' हारिनि जितु हानि मोनथायखौ नोजोर होनानै बिजेपिनि आफादगिरि दिलीप सयकेया गोबां खोथा बुंनायनि सायाव ट्राइबेल राइट्स प्रटेक्शन एसोसिएशननि दैदेनगिरि पंकज इस्लारिया गोख्रों सोंखारिदों आरो बर' हारिनि थाखाय एमपि दिलीप सयकेया आरो बिजेपिनि हेंथायै गोख्रों गसंथेनानै खोथा बुंनायखौ नुनो मोनदों। दिनै जोङो ट्राइबेल राइट्स प्रटेक्शन एसोसिएशननिफ्राय जों बेखौनो बार बार खावलायदों जे जोङो बर' हारिया दा अलखदाव गोलैबाय। जों दा बिराद डेन्जार मोनसे पजिशनाव दङ जे फैगौ इलेक्शनाव जोङो गुबुनफोरनि नाख्रेबनायाव गुबुनफोरनि नासयनायाव जुदि जोङो आन्दायबावोब्ला बा गुबुन नेशनेल पार्टिया बा बिजेपि बायदिया जुदि बेवहाय सालायबावनांगौब्ला दा जेरै दिलीप सयकेया जाय बिजेपिनि प्रेसिडेन्ट स्टेटनि बिथाङा बुंबाय जे बेवहाय ट्राइबेल बेल्ट ब्लक बा 6 शिड्युल बे मोननैजों मोनसे जानांगौ बेबायदि थानो मोना बे जोंनि मोनसे एजेन्डा बिथांमोननि एजेन्डा बे बिथाङा खोथाजोंनो बुंखाबाय आरो बिथांमोनहा बे थांखिखौनो लानानै बिटिसिखौ गाग्लोबगासिनो दं। बिटिसिआव बिथांमोनहा फैयो दैलि फैनाय चिफ मिनिस्टारा बुंनाय माने आङो बे बुंदों बेसेबांबा बार फैबाय 30-35 बारनि बारा फैबाय बिथाङा बुंदों बे फैनायनि उद्देश्य दं बिथाङा फैबाय थानायनि उद्देश्य दं आरो जों बै समावबो बिटिसिआव जेला बिसोरो एसेम्ब्लि सालायफैदोंमोन एसेम्ब्लि खुंफैदोंमोन बावबो जोङो जोंनि ट्राइबेल राइट्स प्रटेक्शन एसोसिएशननिफ्राय जों प्रटेस्ट खालामदों। मानो खालामदों बिथाङा आंनो चिफ मिनिस्टार आंनो आसामनिबो आंनो बिटिसिनिबो आंखौनो रायजो राजाफ्रा चिफ मिनिस्टार फाथिदों होनदों खिन्थु जों फाथिदों फाथियाखै जोंसो मिथिगौ बिथांमोनखौ माखासे एमएलएफ्रा बेखौ चिफ मिनिस्टार बा गावनि जुलुमै बिथाङा चिफ मिनिस्टार खालामनानै लादों नाथाय जों रायजो राजाफ्रा बेखौ चिफ मिनिस्टारनि जोङो फोथाया जों बेखौ चिफ मिनिस्टार होननानै जों मानिनानै लानो हाया। मानो होनबा बिथाङा सब समय उद्देश्य बादि जोंनियाव फैनानै जोंनि बिटिसिखौ गाख्लोबनानै जोंनि बिटिसिखौ गाहायाव दोननो बा जोंनि बर'फोरखौ नासयनो थाखायसो बिथाङा सब समय फैदों। गोदोनि गभर्नमेन्टआ रावबो फैयाखै आसामनिफ्राय रावबो बिटिसिआव हरसेबो थाफैयाखै होनदों नोंगौ बिथांमोना थाफैयाखै कंग्रेसनि दिनाव थाफैयाखै तरुन गगৈ सारा थाफैयाखै जानो हागौ नाथाय बिथांमोननि उद्देश्यआ गाज्रि नङामोन बेखायनो थाफैयाखै जे बिसोरो लकेल सेल्फ गभर्नमेन्ट मोनसे जों दानानै होबायब्ला बिसोर गावसोरनो गाव सालायथों बिसोरो जोंनि आन्दारावनो बेबायदि होननानै बिथांमोनहा जोंखौ इन्डिपेन्डेन्टलि सालायनो होदोंमोन आरो जों सान्थियैनो सालायबाय थादोंमोन बेवहाय जेबो जोंहा उसुबिदा गैयामोन। नाथाय बिथांमोनहा दानि जाय गभर्नमेन्ट बे माने बिजेपि गभर्नमेन्ट बिथांमोनहा बै समनिफ्रायनो प्लेन पलिसि खालामबाय मालाबा दावराव दावसि खालामदों मालाबा गावजों गाव हारिजों हारि दाङाबाजि खालामनायनि गेजेरजों बिथांमोनहा बे बिटिसिखौ गाग्लोबफैनानै बेहाय बिथाङा बे बिटिसिआव दा रायजो सासन खालामदों आरो बे खालामनायनि फिथाइखौ जों दा मोननो हाबाय जे बिथांमोनहा जोंखौ बेसेबां माने जोंनि फारसे जोंनि जोबस्रांनायनि लामाखौ लाबाय थादों। दा बे जोबस्रांनायनि लामाखौ लाबाय थानायाव जोंहा मा सांग्रां जानांगौ जों बेखौसो जोंनि रायजो राजाफोरनाव बा जोंनि गासै संगठनफोरनाव जों खावलायदों। दिनै जों खोनाबाय थादों जेरै ज' जानाय होननानै माने ज' जानायखौ जों बयबो लुबैदोंबा जोंनो सिगां बुंबाय थादों ज' जानांगौ नङाबा जों अलखदाव गोलैबाय ज' जायाब्ला जोङो बिटिसिखौ 6 शिड्युलखौ बा बेल्ट ब्लकखौ बासायना लाखिनांगौआ जोंनि थाखाय गोब्राब जाबाय। बिराद माने ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ बिसोरो डिरिजार्भ खालामबाय जोंनि एसेम्ब्लि सिटफोरखौ फोजोबबाय बिथांमोना खमायनानै दोनफैबाय गासिबो जोंखौ माइनरिटि बा जोंखौ खमजर खालामनानै बा जोंखौ एसेल' बिबाङाव दोनफैबाय। दा बे जोंनि थाखाय लासैनो गिनांगौ आरो जोंनि बे 6 शिड्युल बा जोंनि बिटिसिखौबो जुदि बिदि खालामबावोब्ला होमबा जोंहा इयुनाव जों बाहा थागोन बाहा गसंगोन बाहा जिरायगोन नैबे जिनिसा जोंहा साननांगौ जानानै थादों। बिनिखायनो दा जाय बिथांमोनहा ज' जाहोनायनि बिबानखौ लादों बिथांमोनहा स्ट्रं आरो डिसिसिभ जानानै थाबैनो खालामनानै होनांगौ थाबैनो रायलायनांगौ। बे सोरबा इउपिपिएलनि प्रमद बर' सार बा सोरबा हाग्रामा महिलारि सार बिथांमोनहा जे गोजानाव नङा बिथांमोनखौ घने लोगो हमनानै घने रायलायनायनि गेजेरजों ज' खालामनांगौ। ज' खालामनाय माने बिथांमोना सिट सेराव खालामो बा ज' जायो बेखौ रायलायनायनि गेजेरजों खालामनो हागोन। दिनै बिथांमोन हाग्रामा महिलारिया 22टा डिक्लेयार खालामबाय होनना बुंदों 22टा डिक्लेयार खालामनायाव बे मोननै बारा खालामनाय जानो हागौ खिन्थु 20टा राननायाथ' ज' जानाय जाहैबाय 20टा माने ज' जानाय जाबाय ज' जानायखौ हमनानै जेराव माने 40टा दं 40टायाव जोंनि लिडारफ्रा 40 जनानो थागोन बेवहाय बे बिटिसि बेहाय खिन्थु बेवहायबो 40 जन बेहायबो 40 जन होलायनो होनोब्ला बे गावजों गाव नांलायोब्ला
बे जोंहा बे जेराव सल्युसनाव देरहाखागोन बाहाय जों 80 जन जानानै गेलेयोब्ला बे सल्युसनाव फैयोब्ला बे सल्युसनखौ जों मोना गुबुना सिख'नानै थांगोन